हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान मिउजिक भिडिअ आरो शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिथां देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मिउजिक भिडिअ लानानै फैबाय थायो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लाभ। बे मिउजिक भिडिअखौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों दासान्दि सोलिफुबाय थानाय बिथां B.B.a आरो बिथां पदमा ब्रह्म। मेथाइखौ रोजाबदों देंखोनि रानि बिथां सुलेखा बसुमतारी आरो देंखोनि राजा बिथां बिग्राय ब्रह्म। करिय'ग्राफार आरो डाइरेक्सनखौ होदों बिथां पुर्न बसुमतारी। लिरिक्स डाइरेक्सन आरो टनखौ होदों बिथां सुलेन सरगयारी। DOP पस्ट प्रडाक्सन बिथां जिहुल बसुमतारी। मेकआपखौ होदों बिथां मोनाब लाभलि आरो बिथां जगत बर'। बे मिउजिक भिडिअआ थारैनो रमान्टिक, बयनिबो गोसोखौ बोनो हानाय, गोजोन होनो हानाय, बाखनायजाथाव, ओंथि गोनां। बेबायदिनो बयनिबो गेजेराव साबसिननिफ्राय हामसिन मोजां मिउजिक भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बे लाभ मिउजिक भिडिअखौ नुवाखैबा बिथांमोननि चेनेलाव थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ गावरेमा प्रडाक्सन चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो। बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों 1, 2, 3। बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि भिडिअआ बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय कमेडि भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा बिथांमोननि भिडिअखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ आरो शर्ट फिल्मनि भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थागोन।